bum cik lupa. Isi komputer kencang, Facebookफ्राव एसे सिख्लाफोर नागिरसां. बेथ' आं दाख्लै लोगो मोननोसै साला पार्कआव बेरायनायाव लोगो मोनदोंमोन आं बेखौ. एसे लाइक खालामनि बिनि फट'खौ र'. नाम्बार नागिरनि नाम्बार. येस मोनबाय नाम्बार. र' लोगो हमहैनांगोन. नाम्बार लानि. बेखौ लोगो मोनबा सालाखौ फैजाराव सेलफि लानि खिथिक होननानै फथायगोन आं बेखौ सालाखौ. बिसोरथ' सेलफि लानायाव बिरादखा, थैनायानो थांखांलायखायो. र' फरायहैनो थांनि सालाखौ. सोर जाम्बिनि देलायनाया महरानो मोख्राख्रासो नुसिनबाय माथो. पाउदार गाख'नानैनो मारैबासो नुलायलांबाय हनै. जानाय नंला थांनांसिगोन. गोसोथोबाय थोलायाथ' मोजां मोनबाय मोननायाथ'. बाला थाबायनायजों आरोबावसो समायसिनदों गोसोआंनि बारासो मोनसिनदों. सोंदे नों दाख्लै सोरजोंबा बेरायदोंनो माथो? गैला. स्टप पिक्चार चेन्ज जालालै. खनसे खननै खनथाम खनब्रै सेस्लि खनब्रै जाबाय आं सुगार जानाया. सेस बोख्लायदो केमेराया बोख्लायदो. जालालै मा नायबाय थाखो? लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो मामोनलाय शेयार खालामना हो आरो लोगोआव बेल आइकनखौबो थुना हो.